बिजनि मोनबाय बिजनि खालि गोजा सिदा konjansi dia choreographer मोनबाय मोनफैबाय लोगोफोर नै ट्रेना गुवाहाटि ट्रेना गुवाहाटि थांबाय ओमफ्राय आं फैनाया बेमोन आरोना गोबावनि उनाव दासो खारबायलै ओमफ्राय दासो हारसिंगा मोनबाय खोमसि जाजोब्बाय फाइनालि न' मोनफैबाय मोनाबो जोब्बाय आरोना मा होनो रङियावनो सानसे नेबाय ओमफ्राय ट्रेनखौ दायो न' मोनफैबाय जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो लोगोसे सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामनो हागोन।